आंनि मुङा सिमी बसुमतारी। खुलुमबाय, आंनि मुङा आसारानी बसुमतारी। खुलुमबाय, आंनि मुङा रिसना बसुमतारी। खुलुमबाय, आंनि मुङा मिसुवारानी बसुमतारी। आं मिसेलिसा बसुमतारी। सिमासिलि इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथांमोन साफ्रोमबो जोंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय जोङो 1 मान्थनि गेजेरावनो 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय। बेनिखायनो जोंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। स्पेसियेलि आङो आंनि फ्रेन्ड्सफोरखौबो थेंक इउ होनो सानदों। थेंक इउ फ्रेन्ड्स, नोंथांमोना बेबायदि गोबां सापर्ट खालामनायनि थाखाय। आरो जायफ्रा जोंनि भिडिअखौ नायो आरो भिडिअखौ नायनानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबाय, बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बेबायदिनो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै। आरो जायफोर नोंथांमोनहा जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै थाबैनो साबस्क्राइब खालामनानै होदो, जाहाथे नोंथांमोनहा जोंनि गोदान गोदान भिडिअफोरखौ नुनो मोनबाय थायो। जाहाथे नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ नायनायनि गेजेरजों जोंबो थुलुंगा मोननो हायो। आसा खालामनाय थाबाय जाहाथे जायफोर नोंथांमोनहा जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बिथांमोनखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै जों मिजिंथियो। आरो जायफोरा जोंनि चेनेलखौ नायबाय, सापर्ट खालामबाय, साबस्क्राइब खालामनानै लाबाय, बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजोंसो जोङो 1 मान्थनि गेजेरावनो 1K साबस्क्राइबार खालामनो हाबाय। आरो नोंथांमोनहा जोंखौ बेबायदिनो उनावबो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। थेंक इउ स' माच जोंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय। आरोबाव गासैनिसिमबो थेंक इउ जासिहरनाय थाबावबाय। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थादो। लाभ इउ अल, लाभ इउ, बाय बाय।